बिराद उजु जाबाय दानि नुदोंना खुलिनो बिराद माने मानसि दांनांलानो आरोखि खुलिनायाव साफा कमप्लिट टाइमै नालागे देखुन न ओरैबायदि टायारलै बाला माबायदि टायार बेखौ मिथिया दायो এইটো লগাই দিয়ক কি কয় এইটো কেইটকা লাগে অঁ बिराद इजि माने दानिया एसे टाइट साइडजों फोरनासै ओमफ्राय ओरैजाय नै आङो माने मा जाहैबाय साखाखौ खुलिजोबनोसै आरोखि ओरैजाय नै मोनब्रैखौबो लागायनाय लांखानोसै आङो उफाय गैया दा मा खालामनो टायारा जाला खुलिबायनोसै आरो सोलायना लांसै तेरा पे गावसे ना टायर काम नाही ना तेरा पे गावसे आङो दायो नैबेखौ लागासिगोन आरोखि नैबे कम्पानिया लागायनायखौ एसे खोन्थासै मायदि आं दायो दंफैयो गगामुख ओरैजाय माने गगामुख नङा बेयो लखिमपुर आरो गगामुखनिफ्राय गगामुख बाउन्डारिनि एसे सिगाङावहाय लखिमपुर रडआवनो आरो रिजोलै माने लखिमपुर डिस्ट्रिक्टआव आरोखि आंना माने मा जाहैबाय टायारा जालामोन गारि टायारा बेनिखायनो आं माने दायो फैबाय गारि टायारखौ सोलायनो आरोखि दिनैहाय माने आं एसे सोनायखौ खोन्थासै नङा होमबा जोंनि टायारानो ओरैबायदि टायारलै सयथिनिबो हाबाब माने बे डिलारसो खोमालै डिलार ना हायदु टायार न डिलार न बे जाहैबाय माने टायारनि डिलार खानो आरोखि आंबो बारा बिनि सायाव नलेज गैया टायारनि सायाव थेवब्लाबो माने आङो गावनाव मोजां रायलायबाय गाव होनदों आरो माने 2 बोसोर माने आंनि एक्सपिरियेन्स माबा होनो मा होनो बेखौहाय 2 बोसोर वारेन्टि हरसिगोन आरो 2 बोसोरनि उनाव माने टायारा माबा मोनसे जायोबाथाय माने रिटार्न मोनफिनगोन होनना बुंदों बेनिफ्राय जाहैबाय मा माने साइड माने जानानै जिनो मोननाय नङा आरोखि जुदि माबा मोनसे जुदि गेजेरफ्रावनो जिनांगोन हयथ'बा बायनांगोन आरोखि टायाराथ' बहुत जाला मेला जिनो नङा होमबा दायो ओमफ्राय आङो साखाखौ खुलिग्रोबाय माने बिराद जारलालै गारि सालायबाबो माने बिराद खरसा जायो माने नोङो थांलायबाय बानायनायाव आरो सार्भिसिं दंबायो सार्भिसिंआवबोथ' एसे थांखायो जाय गारि सालायो बे मिथियो आरो ओमफ्राय आरो नै दा टायार सालायनायाव आङो एखे सादै माने गासैबो मोनब्रैखौनो सोलायखाजोबनोसै आरो बेयाव माने एसे गोबां थांसिगोन आरो बेखौथ' खोन्थालायला आङो दायो माने टायारखौ मायदि लगायो बेखौ एसे खिन्थिसै नङा होमबा बेफोरखौबा मा मेसिन नै बेफोरखौबा बाला दांबो गिलायलाङोना मानसिया माने दांलायनानै ओजा ख्रोब लक दंखायो खेथेबबाय बोरैबा सोलाबायबाय बाला आसुसो दसेनो जायो खुलिनायावबो गावसोरसो मिथिना टायारानो टायार माबायदि टायारलै बाला वाव आङो दायो नैबेखौ होसिगोन माने मा टायार बे गुड इयार नाखि एटु बापरे मायदि गुड इयारलै बाला बेखौ नै गुड इयारनो सोरबाफ्रा नलेज दंबा खोन्थाहरदो बे गुड इयार टायारा माबायदि जायखिया आं बेखौ होनानै सालायनायसै आरो एबार खै बोसोर थाङो जायखिया बोसोरनै वारेन्टि होन्दों आरो बियो बोसोरनै वारेन्टिनि उनावसो मिथिसिगोन आरो अब्लासो आंबो नेक्स्ट टाइमाव माने बुंनो हासिगोन आरो आं गुड इयारखौनो आंबो नेक्स्टआव जुदि मोजां लास्टिं होयोबा बेखौनो आंबो होफिनगोन आरोखि नेक्स्ट खोन्थाबाय दाहाय ओमफ्राय आं एसे दा गारियाबो ओरैबायदि लेथ्रा जाना दङ दाहाय बेखौ एसे सुनायखौबो एसे खोन्थानोसै थांबाय थादों नोंथांमोना बिथांमोना गारि सुग्रा आरो बिसोरो माने गासिबो टायारखौ सोलायनो माने बिसोरनो थाखाय 5 मिनिटल' नांगौनो नै वाव लगे जायोबो ओमफ्राय बिराद कुइक माने मोननै जाबाय जों मोनथाम लागायबाय खोमा
ঠিক আছে তো जाबाय नै मोनसे ओमफ्राय बर'सो रोंगौ जाहैलायबाय बर' रोंगौनानो बर' रोंमारगौ मा ओंख्रि जानाय आदसा माने बुंनो रोङा जाहैबाय बुजियै जाहैदों आरो बियो मोनसे जाबाय बिराद पारफेक्टलै इसोरो खामानि मावनायाव बा मोननै जाबायानोसै दहाय माने कारेन्टआ जुदि थाङाबाथ' माने बिराद थाब जागौमोन कारेन्टआ थांना होबायना बिराद पारफेक्ट माने बिसोर खामानि मावनायाव बिराद एक्टिभ जाबाय माने मावै आरो बे मेसिनाबो बिराद डेन्जार ना दसेनो जायो माने माने आखाइजों सोबाथ' बिराद जारलामोन बेबायदिनो खोमोर दाखोन्दाबावसो नुदों ना नै दसेनो जायो माने साला इमान कुइक माने मोनथाम जाबायानोसै बेजोंहाय एबारनिफ्राय सालायबाय थानोसै आरो आङो সেইটো চেঞ্জ কৰিব লাগিব সেইটো বেয়া অঁ এইটো থওক লিক হৈছে নেকি কিমানমান দি দিছে হাৱাটো তুমি 35 হ'ব না তাৰপাছত বঢ়িয়াকৈ ধুই দিবি দেই গাড়ীটো मोनब्रैबो गोदान ओरैजाय मोनसे सिगांनिफ्राय खोन्थालांसै बेबो गोदान जाहैबाय टायारा ओमफ्राय ओरैजाय थांदो र' नैबेबो गोदान एबार गोदान जाफिनजोब्बाय दै टायारा मोनब्रैबो ओरैजाय नैबेबो गोदान ओमफ्राय ओरैजाय नै खोन्थानोसै आं बेबो गोदान टायारा गासिबो गोदान जाफिनबाय ओमफ्राय सुनोसै बिराद लेथ्रा जाबाय दै बायदि लेथ्रा जाबाय गारिया नुदों ना नै बेयावनो आं दा सुफिनसै आरोखि नाजाखालामोन गारिया लेथ्रा जानाया बेयाव सुफिनसै बिनि उनाव दखानाव मा नाम्बारा नै दखानाव खोन्थानोसै आं मा दखान टायार नाम नुदों ना नै मानास वेल केयार नुदों ना फन नम्बर दंखायो माने एलटमेन्टबो नायनो हायो आरो बेयाव एलटमेन्टबो नायखायो बुंना होनोसै हो गया ना भाई होल हो गल किमान टाइम লাগিলে 10 মিনিট বেছি হৈছে নেকি এই কারেন্টটো গ'ল না এটা 20 মিনিট মান লাগিলে বিরাট কুइक बाला माने मोनब्रै साखा साखाखौ चेन्ज खालामनो जाहैबाय 20 मिनिटावनो कमप्लिट जाजोब्बाय बिराट माने ओइ दहायो बुंदोंमोन ना कारेन्ट थांना होबायना बेयाव एसे गोबाव जादों आरो ओमफ्राय दायो माने कारेन्ट थांखांनानै जेला माने कारेन्ट फैयो अब्ला माने बिराट थाब जायो माने मेसिनाव सोदो ओरै ग्रर गिदिं माने जायो आरो ओमफ्राय दायो आङो गारिखौ सुनो बावनोसै बिनि उनाव नोंथांमोननो बबावबा थांनायबाथाय ओमफ्राय बिनि उनाव मा खालामबावनो दिनैफ्राय माने मोजाङै मोजां दिनैफ्राय आरो मोजां सालायफिनसिगोन माने टायारा जाम्बा मा जायो माने गारि सालायनो बिराद उसुबिदा जायो माने गिनाय मोनो आरो बे अन्थाइ गोनां लामायाव माने मा जागोन साननानैनो मोजांखौ सालायनो हाया जायो जेला माने नै एबार दायो टायारखौ गासिबो सोलायजोब्बाय ना एबार नायदो आरो माने गोसोखौ एसे मोजां मोनबाय ओमफ्राय गासिबो माने एबार माने गारि सालायनो जियानो लामा फैयाथों माने सालायनो गिनाय नंला आरो आं दिनै बेखौनो नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना माबायदि मोनखोथाय बेखौथ' मिथिला नङा होमबा बे जाहैबाय गुगामुर बर्डार ओरै लखिमपुराव थांग्रा लामा लखिमपुर एरियायाव गोलैयो बियो जोंनि बर्डार खाथियावनो आरोखि बेखौनो नोंथांमोननो खोन्थाबाय दे दिनैहाय माने गारिया दिनैनिफ्राय आंना माने बोसोरनै होनना बुंदों माबा गैया भेलिडिटिखौ बोसोरनै होगोन बिनि उनाव जुदि माबा मोनसे जायोबा बिसोर आरो माबा मोनसे बानायफिननो होनना बुंदों आरो बेखौनो खोन्थाबाय दिनै नोंथांमोन एलर्टबो नायना थांखानोसै आं साखाखौहाय ओरैबायदि गारिलै सथिनोबो एलाइटमेन्ट কি দেখুৱাই চাম ৰ কোনটো চাব লাগে সুইফট এক্সপ্ৰেছো এইটো 66
605 नाम्बारबो होलायनांगौ माथो চলাটো চাব ন কোনটো চাইডটো খেলি মেলি হৈ আছে ওলাবহে ন माबा जादों हरसे मिथिला एसे खोन्थाबाय बेखौबो एलटमेन्टखौ खालामनांगौ ना नङाबा टायारा जायो साइड आउट দুটা সাইড আউট চব সাইডটো কিমান সেইটো সাইডটো কেনেকৈ কেনেকৈ হ'ব লাগে ইয়াৰ কিবা 5 হ'ব লাগিব অঁ 5 অঁ প্লাছ 5 কোনটো এতিয়া ইয়াত কিমান কিমান হৈ আছে এতিয়া নম্বৰ 26 হৈছে অঁ কিমান হ'ব লাগে 5 5 আচ্ছা চব আউট হৈছে ন চব साइडটো आच्छा नुबायना बेबो गासिबो माने 5 जानांगौ जाहैबाय माने गासिबो आउट जाना दङ साइडआव जाना दङ आरोखि टायार माने साखाया आरोखि दाहाय लास्टआव थानोसै माबायदि दायो मा जाबाय साखाबो लागायखांबाय ओमफ्राय आरो बेटारिबो गाजादोंमोन बेटारिखौबो चेन्ज खालामबाय बेनिफ्राय आरो दायो एलटमेन्ट नायखांबाय एलटमेन्ट नायखांनायनिफ्राय दायो मा खालामबाय नै गोजौआव थिखोबाय नुदोंना आरामसे सुनानै लांखानोसै न'आव दिनै माने गोदानै खालामना लांफिनसै आरो उफाय गैयालै माथो खालामनो दा गारि सालायबाबो फैसा थाया बिराद खरसा जायो उफाय गैया दा नों नांगौखिनिखौ जुदि सोलायना लाखायाबा आरो मोनसे समाव जुदि प्रब्लेम जालायबाय लामा ससेयाव बिराद गाज्रि जायो माने ओंखायनो दिनैहाय सानसे जाबाय माने टायार सोलायनायावथ' इमान टाइम लादिया बे मा जायो एलटमेन्ट खालामनायाव एसे टाइम लाबाय ओमफ्राय दायो नैबे सुनायावबो एसे गोबाव लासिगोन आरो बिदिनो खमसे खम 1 घन्टानि खाथियावनो लायो बारासो लायो बेखौनो दिनै आं नोंथांमोननो खोन्थाबाय आंहा माने नै गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो खरसा जाबाय गोगोम खरसा जाखाबाय गारि बानायनायनि मानायनि मेर हेन टेन खिन्थु दिनैनिफ्राय माने गारि सालायनो थाखाय एसे मोजां जासिगोन आरो मानो होनना बुंबा गिनांगौ गैला जाहैलायबाय बेखौनो खोन्थाबाय आं दिनै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोनलाय